आइला मा गाननाय जाखोलै सोमस्रै मोजां नुवाखै आरो अमा राजा मा मोजां नुनांगौ जाखो बे नोंनि 10 थाखा कम्पानि गस्लाखौलाय नङा माथो बे गस्लाया 10 थाखानिल' जायो नामा बे गस्लाया बेसेबांबा दाम बेसेबां दामिनि गस्ला जानांगौ जाखो खोब जाथारोबा 50 थाखानि जागोन आरो नङा माथो बे गस्लाया 1500नि मा 1500नि गस्लायानो एसेबां फिसा सिंजोंबो बार हाबनाय साजोंबो बार हाबनाय माबायदि गस्ला बेलाय जल्दि गस्ला सोलायहैनो बाहायथां माथो जाखो दे अमा राजा नोंबोथ' माथो मालाय सिख्लानि गुसुं गुसुं ड्रेस गाननायफोरखौ नायो बेबो खुदै गलायनाय आंलाय सेंग्रा मानसि जायखौनो मेखौनो नायगोनब्रा नों मालाय सिख्ला खान्दा खान्दा गाननायखौ नायो नालाय बेनिखायनो आंबो दिनै गानबाय आरो नोंलाय माथो मालाय सिख्लाफोरनि खान्दा खान्दा गाननायखौ नुब्ला खुगा जिंहं गन्थं गुदुङा थमब्लाब्ला जानाय ओमफ्राय खुदै गलायनाय नायसोगारो बेनिखायनो आंबो दिनै गानबाय आंलाय सोरखौ नायखो खुदै गलायलायनाय खुगा जिंहं जालायनाय गन्थं गुदुं हंलाला जालायनाय सोरखौ नायखो आं मानो हाया अमा राजा जेब्लाबो आं लोगोआव थाब्लाबो मालाय सिख्लाफोरखौ नोजोर होखागोन आरो मेगन थाइसेया आंजों मेगन थाइसेया मालाय सिख्लाफोरजों साला बुंबा उल्थाना नों सोमस्रि हा बुंबा उल्था नोंनि बे खान्दा बारिरि गस्ला गाननायखौ दा सेंग्राफ्रा थिगसे नायसिगोन ना नोंनि बे आदै हान्थुफोरखौ नायबाथाय आं सेंग्राफोरखौ रागा जोंगोन ना आं सोर साबेसे सेंग्राफोरजों नांलायनोलै नोंनि थाखाय आरो बे नोंनि बिखाखौ सेंग्राफ्रा नायब्लाथाय अरानो जोंबावगोनसै आंनाव अब्ला सोर साबेसे सेंग्राजों नांलायनो आं सोर साबेसे सेंग्राजों बुलायनो आं दां गस्ला सोलायहैथां नांगौबा लंपेन्टखौनो गाननानै फै आं बेखौनो गानगोन गावखौनो बिराद मोजां नुनाय बायदि मोनथारबाय नामाब्रा नोंलाय खान्दा बारिरि गस्ला गाननानै आं खान्दा गानबा नोंलाय आंखौ मोजां नुखायाना मालाय सिख्लाफोरनि खान्दा खान्दा गाननायखौसो मोजां नुयो बेनिखायनो नायो आं खान्दा खान्दा गाननाय सिख्लाफोरखौ मोजां नुनानै नायाब्रा आं गाज्रि नुनानैसो नायोब्रा मोजां नुनानै मालाबाबो नाया आं खान्दा खान्दा गाननाय सिख्लाफोरखौ सानोसो आं मासे गाज्रि नुदों हौवा फाग्लिज्लि नुदों होननानैसो नायो आं नों सानो नामा मोजां नुनानैसो नायदों होननानै आं गाज्रि नुनायखायसो नायो नै बालावबो फोथाया आं नोंनि खोथाखौ नोंखौलाय माला बालाव फोथायनो खोन्थादों आंलाय गस्ला सोलायनोबा सोलायथांसो आं गस्लाखौ सोलाया अमा राजा नांगौबा सेंग्राफोरा आंखौनो नायथों थेवबो आं गस्लाखौ सोलाया नोंबो सिख्लाफोरखौ नायो नालाय आंबो सेंग्राफोरजों नायजागोन मा राव जाखो बेलाय बर' राव आरो ओइ नों गस्लाखौ सोलायहैगोन ना हैयाब्रा आं सोलाया होनबायना अमा राजा आं बेखौनो गानगोन मा सेंग्राफोरनो बिखा फेन्दा आदै देखायनोसै नामा आंथ' सेंग्राफोरनो देखायाना सेंग्राफोरासो नायबा नायगोन गावबागाव ओइल' बिदिथार आरोना नों सामस्रि माथोहाय नोंलाय मालाय सिख्लाफोरखौ मानोथो नायो खान्दा खान्दा गाननाय सिख्लाफोरखौ थाफ्ले गिदिर बिखा गोजौफोरखौ मानोथो नायो फेसबुकफोराव इन्सटाग्रामफोराव मानोथो फल' खालामो मानोथो बिसोरनि रिल्सफोराव मानोथो कमेन्ट खालामहैयो इउ आर स' हट सेक्सि होननानै आरे कमेन्टफोरखौलाय ओरैनोसो लिरोब्रा आखायासो लिरो नाथाय गोसोआ नोंजोंसो दंना होमबालाय आंनि फट'फोरावलाय इउ आर स' सेक्सि होननानै मानोथो लिरा नोंलाय थोद गावनि मानसिखौनो बाख्नायबाय थायो नामाब्रा मालायफोरखौबो एसे एसे बाख्नायनांगौ ओरैनोबा जों हौवाफोरनि गोसोआ बेसेबांबा गुवार अख्रां बायदि गुवार बयखौबो अनो बयनोबो लाइक होयो बयनिबो फट'आव थांनानै कमेन्ट होयो बयखौबो फल' खालामो औ मिथिदों आंबो हौवाफोरनि गोसोआ अख्रां बायदि गुवार होनना बेनिखायनो जेव जेव हाथरखिफोर बायदि गार्लफ्रेन्ड थायो थोद जेव जेव नङाब्रा थरसेल' अख्राङाव हाथरखिया थरसेल' थायो आरो मानो थरसेल' थायाब्रा जेब्ला बोथोरफोरा गाज्रि जायो अब्ला अख्राङाव हाथरखि थसे थनैल' थायोब्रा अब्लाबो आंनि अख्राङाव थसेल' हाथरखि दंब्रा बेनो जाहैबाय नों आच्छा बिदिब्ला आं बोथोर गाज्रि जानायनि थरसे हाथरखिसो आरो बिदि नंद्रायब्रा आं माने बुंनायासो आंना जायाखै थेवबो नों आंनि गोसो अख्रांनि हाथरखिब्रा लाजियाबो आरोना नों अमा राजा नोंबो जुदि हाथरखि बायदि ख्रि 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 गार्लफ्रेन्ड लानो हायोब्लाना आंबो खोमसि हरनि सांग्रेमाफोर बायदि जेव जेव बयफ्रेन्ड लागोन बिदि नङाब्रा सामस्रि फै गस्ला 10 थाखानि गानब्लाबो लाना थांसै आं उपाय गैला अमा राजा बे गस्लाया 10 थाखानि नङा 1500निसो 1500नि गस्लायाथ' एसे रोजा गुवार थानांगौना माइसे खान्दा बारिरि दाय जेसेबांनो दाम गोसासिन एसेबांनो गस्लाया फिसासिन जायो नामाब्रा दे जियानो जादोला आरो साथा लादोंना लायाखै नोंलाय अखा हाया गारानो सान्दुं दुङा गारानो मानो नांगौ साथाखौलाय बे नोंनि खान्दा बारिरि गाननाय गस्लाखौ होथेनोब्रा है अमा राजा फाल्थु होनबाय थानाङा लांफानो गोसो गैयाबा थांफिननोसै आं न'आव फै दिनै सानसेखौल' गानदो नों गाबोननिफ्राय गान मोनला फै गाखोबाय